बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 29 नभेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। क'क्राझारनि बेलारोम बसुमतारीनि नों जेखि साना, गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि हांख्राय, बाक्सानि सबिराम बर'नि रिउ रिउ गोजानाव, क'क्राझारनि बोहैथि बसुमतारीनि बिबार, क'क्राझारनि गलाब खुंगुर बसुमतारीनि इयुन सावगारि, प्रकाश दैमारिनि जिउ, धनिजा ब्रह्मनि रावबो गैला आंहा, क'क्राझारनि नेरसोन बसुमतारीनि नेरसोन आरो उरनसिं ब्रह्मनि बैथा गैयै जिउ दिङा खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।